रिजाल्टआ मोजां जादों 95% मोनदों देग्लाय बिनिख्रुइबो साबसिन रिजाल्ट खालामनो हागोन होननानै आं आसा खालामदों। मोनसे बाखनायथाव खामानि समाज सिबियारि नवीन गयारीनि मावनाय दांनाय खामानिफ्रा बयनिबो नोजोराव गोग्लैदों। बिथाङा सासे फोरोंगिरि जानानैब्लाबो फालांगि बिथिङाव जाफुंसार जानो हादों। अमा फिसिनायनि अनगायैबो दाउ फार्म, ना फिसिनाय बायदि गुबुन गुबुन फालांगि बिथिङाव जाफुंसार जानो हादों सालबारि ओनसोलनि समाज सिबियारि नवीन गयारी बिथाङा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय खासिबारि गामिनि थागिबि समाज सिबियारि नवीन गयारी बिथाङा अमा फार्म, दाउ फार्म लोगोसे फुख्रियाव ना फिसिनाय बायदि फालांगियाव गोबां रां खामायनानै जाफुंसार जानो हादों। खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा गंसे प्राइभेट फरायसालिबो दं होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायोदि सोरनोबा अमा फिसा नांगौब्ला 9954427791 जानबुं नाम्बाराव सुलाद लागोन होनना बुंथियो। खुलुमबाय, आङो दिनै गावखौ सुंथानायजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनो फोरोंनायजों लोगोसे आं निजेनि गावखौ सुंथानायजों लोगोसे बे खामानिखौ मावनो थाखाय आखायाव लादों। जाहाथे मोनसे उदाहरन जाथों होननानै आं दिनै बे प्रग्रामखौ बे खामानिखौ मावनाय जादों। थ' आङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा साक्सेसनि लामायाव फैबाय दङ। आं दासो गोदानै बे फार्मखौ खुलिदों। बोसोरनैयाव आगान होबाय, दायो बोसोरनै जाबाय। गासै 100 प्लास दङ, फिसाबो गेदेरबो, फिटिनिं आरो ब्रिडिंबो दङ आरो साव दङ। इदि बेयाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायनो लुबैयो, सोरनोबा जुदि अमा फिसा नांगौबाथाय लांफैनो हागोन। बेयाव आंनि मबाइल नाम्बारा 9954427791 बे नाम्बाराव वाट्सएपबो खालामनो हागोन। नोंथाङा जुदि मोनथिनो लुबैबा बा सोंनो लुबैयोबाथाय, थ' अमा फार्म खुलिनोबाथाय आं बेखौनो बुंनो लुबैयो, सोरबाया जुदि गोसो जायोब्लाथाय ट्रेनिंनि गोनां दङ। ट्रेनिं लानायनि उनावसो जोङो खुलियोबाथाय साक्सेस लामायाव फैयो। आंबो सिगां ट्रेनिं लायाखैमोन, फार्स्ट समाव दाख्लैबावैसो आङो ट्रेनिं लाना फैदों। दा ट्रेनिं लानानै आङो मावनो हागोन, साक्सेस जागोन बे लामाखौ नुहुरदों। जेब्ला आं ट्रेनिं लायाखैमोन आङो माने प्रफिट थानाय बायदि मोनाखैमोन आरो। दा आङो प्रफिटखौ मोनथ'वाखैनो बुंनो थाङोब्ला। दा प्रफिटनि लामाखौ आं नुहुरदों, फाननो हाथ'वाखै। गासै 10-15ता सोल' फिटिनिं आंनो फाननो हाबाय। थ' बेयाव आंहा बारा प्रफिट थायाखै आरो। माने जिखिनि आङो 6 मान्थ 8 मान्थ्सआवनो आङो फाननांगौमोन, बे आंना बारा 9 मान्थ्स 10 मान्थ्सआनो नांदों। बेबायदि हिसाबै आङो ट्रेनिंनि गोबां गोनांथि दं होननानै आं सानो आरो। गंसे अमा फार्म खुलिनोबाथाय आङो लोगोसेयैनो दा आंना स्टार्टिंसो नालाय, रुमफोरखौबो आं बानायथ'नो हायाखै। रुमा फिसा फिसा आरो खुनु आइडिया गैयालासिनो आङो रुमखौ बानायदोंमोन। थ' बिनिख्रुइ गेदेरसिन जानांगौ रुमा आंना फिसा फिसा। दा आङो उनजों बारायगोन आरो नैखिजाबो बारायनो लागा दङ। आरो गुबुन मोनसे जायगायावबो आङो शिफ्ट खालामनायनि, खावसे ओजोंबो फिनायनि मोनसे जायगायाव फिबावनायनि माबाखौ लादों, प्रजेक्टखौ लाबाय दङ, नाजाबाय दङ। थ' आंनाव 1000 अमा फिनायनि आङो प्रजेक्ट लाबाय दं आरो। जुदि नोंथांमोनाबो आंखौ बे खामानियाव जाहाथे साक्सेस जायो, नायगिरि बिथांमोनखौ आं खावलायो, आंनो जाहाथे आंनि खामानिया, आंनि साननाया जाहाथे साक्सेसफुल जायो, बिनि थाखाय बोर हरो जिहेतु। निश्चय अभियासलि आङो बेजों लोगोसेनो ना फुख्रिबो दङ। ना फुख्रिबो लोगोसेनो होफादों आङो, जिहेतु मोनसे खामानियावनो डाबल जाहाथे नायनानै थानो हायो नायग्राया। आरो दाउ फार्माथ' आङो बोसोरसेनि एक्सपिरियेन्स जाबाय, बांद्राय बेबायदि लाब मोनाखै। नै दा साननै दाउ बयलारनि
प्राइसआ बुहुत खम ल' पार्सेन्टाव थांबाय दङ बेखायनो लाब खालामथ'नो हायाखै गोदानसो नालाय थेवबो आं गाराखै मावबाय दङ मावबाय थागोन जेननानै थायाखै आङो जेननायबो नङा बेखिनियानो बेखौनो खावलायो माने अमा फार्मल' नङा दाउ फार्मल' नङा जोंनाव गोबां खामानि मावनो हायो गोबां पटेनशियेल जोंनाव दङ जिहेतु बेबायदि मोनसे मोनसे आइडिया जों दिहुननानै लानांगौ दिहुननानै लायाबा नोङो माब्लाबाबो नोंनि जिउनि थांखियाव नोङो सहैनो हानाय नङा आरो नोङो थांखिबो लानो हानाय नङा बेबायदिबाथाय थाबैनो थांखि लानानै मावनांगौ जोङो साननायावनो थाङो आरो किसु सरकारनिफ्राय मोननायखौल' जोंनि गोबां मानसिया लुबैयो इजि मानि लुबैयो बेबायदि इजि मानिनिफ्राय जोङो बांद्राय माबा खालामनाङा इजि मानिखौ लुबैनाङा जोङो गावनो खस्थ' खालामनांगौ आं सान हर खामानि मावो आंहा गंसे स्कुलबो दङ बेयावबो आङो खामानि मावो निजायै आं प्राइभेट स्कुल खुलिना लादों बेयावबो आङो टाइम होयो आरो अमा फार्मावबो होयो आरो गुबुन गुबुन बिथिङावबो आं टाइम सम होयो आरो बबे जायगायाव स्कुला स्कुला आंना सालबारियाव सेन्ट जेभियाराव साननैसोनि उनावनो आंहा जोंनि स्कुलाव एडमिसन जाबाय दं आं बेखौबो खावलायखानो लुबैयो सोरबाफोर जुदि एडमिसन लानो लागा दङब्लाथाय जोंनि स्कुलाव एडमिसन लाफैनो हागोन थांनाय बोसोराव जोंनिया रिजाल्टआ मोजां जादों 95% मोनदों देग्लाय बिनिख्रुइबो साबसिन रिजाल्ट खालामनो हागोन होननानै आं आसा खालामदों नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6002